बिथांमोनहा आंखौ बान्था होनायनि मुङाव नंथारब्लाबो 2 सप्ताहसोनि सिगां जगाजग खालामबाय। खालामनायाव आं खोथा हरबाय जे मरिगावआव थांनांगौबो दं, दे आजावहैगोन होननानै फैबाय। दहाय मिटिङा मोजाङै मोजां जालांबाय। ओमफ्राय जाय बिथांमोनखौ हांख्रायदोंमोन 2-3सो, सोरबा PhD डिग्री गोनां, सोरबा बेबायदिनो पण्डित, बिथांमोना फैनो हाजोबाखै। थेवब्लाबो आफादा मोजाङै मोजां जालांदों आरो खामानियाबो जाफुंबाय। बेनि उनाव आं दा बाथौ थानसालि, मरिगावनि बे पियाब गौथुमनि बाथौ थानसालियाव सफैनो हादों। जोंनि मरिगावआवथ' जेब्लानिफ्राय बर' दङ आरो सिगांनिफ्रायनो बाथौ धोरोमा दंखायो। नाथाय माने जोंना आबौ आजौमोना जेरैबायदि फालिबोनाय बोलि बुथान बेबायदि फालियोमोन आरो। नाथाय 2006 मायथाइयाव जेब्ला जोंनि मरिगाव जिल्लायावहा दुलाराय बाथौ गौथुमनि सेमिनार जाना थांदोंमोन, बेवहाय नोंथाङाबो आलासि महरै नुजाथि फैदोंमोन। बै समनिफ्राय एसे सोलाय सोल' जानानै दायो बिबारजों फालिनाय नेमखान्थि बेयो फैबाय। आरो लोगोसे दायो बुंनो थाङोब्ला जोंनि धोरोमा बिगियानारि राहाजों गोबां गोख्रै माने दावगाबाय थादों आरो बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो? जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव मरिगाव जिल्ला आरोबाव गुबुन गुबुन जिल्लायाव दा बे धोरोमा मोजाङैनो, गोख्रोङैनो साग्लोबसारगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय हामसिन साग्लोबसारनाय फैगोन, जोंनि मेगनावनो नुगोन होननानै जों मिजिं थिदों। दा बे बिगियान आरो बिरोंदायारि धोरोमाबो समानै समान आवगायलांनायखौ जों मिजिं थिदों। मानोना बे साइन्स एन्ड टेक्न'लजि बे मुगायाव जोंनि गोनोखोआरि माखासे साननाय हनायनि गेजेरजों, सानस्रि मुस्रिनि गेजेरजों बे धोरोमखौ जों फोसाबनो, फोगोमनो नाजानांगोन आरो बे खामानियानो जागासिनो दङ। बाथौ आर'ज मेथाइयाव जोंहा गियान बिगियाननि बाथ्रायानो दङ। साइन्स टेक्न'लजिनि गासैबो बाथ्राखौ नोजोर होनानैनो बेफोर बाथौ आर'जफोरखौ रनसायनाय जादों जोंनि सानसुमैफोरा। आरो बे लानानै आं नैबे मरिगावआव दिहुननो गोनां बिसम्बि सबिनेराव आङो बाथौ आर'ज रोजाबनायाव माबायदि बिगियान खान्थिखौ जों बाहायदों बेखौनो आङो लिरनानै हरदों। आं मिजिंथियो जोंनि बाथौ सिबियारिफ्रा बेखौ फरायगोन आरो गोबां बाथ्राखौनो मिथिनो हागोन। नोंथांनो जेब्ला सोरखारा पद्मश्री बान्था होदोंमोन आरो बै समावहाय गोबां गुबुन रावनि बेबायदि रादाब फोसावग्रा बिजोंफोरा गुबुन नोंथांबायदि बान्था मोनगिरिफोरखौ होंगो दोंगो जानानै एकदम खारखाव खारसि जानानै इन्टारभिउ लाहैदों। नाथाय बै बेलायाव नुनो मोन्दोंमोन नोंथांखौ साइडआवसो थानाय बायदि। बिथांमोना मा बर' माहारिखौ मान होनो एसे बोरैबा मोनो नामा? बिदि नङा। बे जि सांबादिकफोर बा खौरांगिरिफोर, बिथांमोनहा माखासे मानसिखौ सेलेक्सन खालामनानै लाखादों बा जोंनि आसामनिफ्रायनो जायफ्रा थांदों बा जायफ्रा बान्था मोनदों बिथांमोननावबो बिदिनो रानखानानै लादों। आंनिया हिन्दी, बांला, असमिया ओमफ्राय इंलिस बे सांबादिकफ्रा सोंदों। सिङाव बिदिनो जायगायाथ' मोनसे जायगायावनो जाया नालाय, बिदिनो सोलाय बा एसे परिबेसखौ नायनानै जाहाथे दावराव जाया, डिस्टार्ब जाया, बिनि थाखाय
आंखौ सिङाव 6-7 जनसो जोङो बै सिङाव लादों आरो इन्टारभिउ जानो हागौ फोसावनायाव एसे उन सिगां जानो हागौ बा हिन्दिरि जानो हागौ नाथाय बयखौबो सांबादिकफ्रा बेबायदि बिथांमोननावबो बिदिनो रानखानानै लादों आंनिया हिन्दी बांला असमिया ओमफ्राय इंलिस बे सांबादिकफ्रा सोंदों सिङाव बिदिनो जायगायाथ' मोनसे जायगायावनो जाया नालाय बिदिनो सोलाय बा एसे परिबेसखौ नायनानै जाहाथे दावराव जाया डिस्टार्ब जाया बिनि थाखाय आंखौ सिङाव 6-7 जनसो जोङो बै सिङाव लादों आरो इन्टारभिउ जानो हागौ फोसावनायाव एसे उन सिगां जानो हागौ बा हिन्दिरि जानो हागौ नाथाय बयखौबो सांबादिकफ्रा बेबायदि रायलायनो थाखाय टाइम एपइन्टमेन्ट लाखादों आंखौथ' हरनि 12 रिंगासिम बिदिनो जाय राननानै लानाय बिथांमोनहा बे सोंदों आरो बा फिननाय सोंनाय बे जादों आच्चा दायो जोंनि मरिगावआव माखासेया दाबोनो गुबुन धोरोमाव दं बिथांमोनखौ जोंनि बे गुबै धोरोम बाथौआवहाय लाबोनो थाखाय जोंनि दानि गागि आफाद लाइमोन आफाद माइनाव हानजा बिथांमोना माबोरै नाजानांगोन आरो मा राहायै बिथांमोनखौ जोंनि बे गुबै बाथौ धोरोमाव लाबोफिननो हागोन बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो नागिरो गागि माइनाव लाइमोन लोगो नांनानैनो जों खामानिखौ मावगासिनो दं जेब्ला बे बेलायाव गागिया माइनाव बा लाइमोन आफाद दंसै बिसोर मावथों बेबायदि साननो नाङा बा लाइमोनाबो गागि आफादानो मावजोबगोन बेखौ साननो नाङा माइनाव आफादाबो जोंबो हेफाजाब मदद होनायनि गेजेरजों बे बाथौ धोरोमखौ साबसिन हामसिनै फोगोमनो नाजानि बेबायदि गोसो लानांगोन नों दानागार आं दानागार बे साननाय हनायखौ लानानैसो जों खामानि मावनांगोन दा मरिगावआव जोंनि बे धोरोमनि फोसावनाय फोगोमनाय खामानिया बेनि थाखायनो गागि लाइमोन माइनाव बयनावबो सोनारदों आरो बेयाव जोङो रावबो जाहाथे लेहेम गोसो लाया गोख्रों गोसो लानानै खामानि मावफुंलायगोन होननानै आं सानो आरो बावैसो जागोन बेयाव दुलाराय बाथौ गौथुमनिनो जा सावराय मेल सेमिनार ब्रैथि सावराय मेलाबो एसेब्लाबो रायजो राजाखौ निस्सय फोजाखांगोन आरो बयबो खौसेयैनो लैहोर लैहोर खामानिखौ मावलायगोन होननानै आं मिजिंथियो